गसाइबुफोर बिदि फैफालाबायनो नाङा सोर थिनामोन बिसोरजों थांनो फैफालाबायनो दा गेदेर गासिनो दं मारै गाबागाव सोरबा माबा मोनसे लानानै थांनो मा लाङोमोन मारै लाखिनानै बर' मानसिखौ बुङो आंना आदा ओरैबायदि होननायबाय दा जों बुजायबा गाज्रि खोनानो बिसोरो खुन्दुं दं दा गावनि हारिखौ रजनीगन्ध जाग्रा बे बिफांखौ नुना फैबाय खाथियाव ओरैनो आदा दोनलांदो आं अमुया लायदों बासो लांनो थ' लोगोफोर मा जामारदों जोंनि माने हारिनि बर' सिख्लाफोर एबा आइजोफोर मा जामारदों माने बिदिनो गोसा सब सोरबा भाइराल जानाय सोरबा माबा जौरा हौवाजों खारनाय बांगाल हौवाजों खारनाय सोरबा गथ' उन्दै उन्दै गथ'खौ गारनानै खारनाय सोरजोंबा बिब्दि जागासिनो आरोना आंना मा बुंबावनो आरोना बिराद माने दुखु मोननायजों माने रागबो ओंखारदों आरोना बिब्दि मानो जानांगौ माने एसेबो साननाय हनाय दिमागाव गैला नामा जोंनि बर' सिख्लाफोर आरो आइजोफोरनाव आं गासैबो बुङाखै दे सोरबा नायदोंबा आइजो एबा सिख्लाफोरा नायदोंबा आं गासैखौबो बुङाखै नोंथांमोना जुदि मोजाङैनो दंबा नोंथांमोनाव गियान दंबा नोंथांमोनखौ आं जेबो बुंखायाखै जायनाव गियान गैया माने एसेबो गियान गैया बिथांमोनखौसो आं बुंनो नाजादों आरोना दिनै रायजोफोर नोंथांमोना बया मोननांगौ आं जोंखौबो बुंबोदों सोरबा नायनानै माने भिडिअखौ नायनानै आंखौबो बुंदो बिदि नङा नोंथांखौ बुङाखै माने आङो जाय बैफोरबायदि भाइराल जानाय बिथांमोनखौसो आं बुंदों माने बिथांमोननि माने दिमागा माने हान्थुआव दं नामा हा हान्थुआव दं बिदि माने एसेबो सानालासिनो सोरबा मायावबा थांनानै सोरबा गाज्रि खामानियाव थांगोन सोरबा उन्दै उन्दै गथ' गारनानै माने सोरजोंबा खारगोन सेंग्राजों खारगोन मा हान्थुआवसो दं नामा दिमागा बिसोरनि हा मेलेमा आं बिराद रागा जोङो दे बिदिखौ आरो बिराद दुखु मोनो माने जोंनि हारिनिया माने बिदि जानाङा आं बेखौ लुगैयो सानफा एफा बांलांनो हमदों माने बोसोराव बोसोर माने बाराद्राय नुनो हमदों आरोना बेफोरखौ बेखायनो आं बिराद मा बुंनो बिराद रागा आंनि मथेब्ला माने माबा मोनसे राहा लामा लाथारनांसिगौ आरोना बिटिआर सोरखाराबो लोगोसे आरो जोंनि दंना एबसु बेफोरबायदिबो दं गोबां बिदि माबा दं आरोना पार्टि दं बेफोरनि सायाव मोनसे राहा लामा लानांगौ आंनि मथेब्ला माने सोरखाराबो लानांगौ बिदि राहा लामा माने बेखौ हमथानो थाखाय मोनसे राहा लामा लाथारनांगोन नङाबा इयुनाव जोंनि हारिना बांलांबाय दं उनाव लागै मा जाहैयो बिनि जेबो गुमुरानो गैया माने हारिया गोथौ हाखराव गाब्र'हैनो गोनां बिदिसो लामायाव माबाबाय दं हान्थिलांबाय दं दा रायजोफोरा आंनि बुंनायखौ मा सानो आं मिथिया देसं नाथाय आंनि गोसोआव मा दं माने आं मा सानदों बेखौसो आं नोंथांमोननो फोरमायदों मिथिगौ ना दा बिराद दुखु मोनोलै बिदि नुबाथाय आरो दानो नाय आरो दा सिख्लाफोरनि सायाव बुंनो थाङोब्ला बिथांमोन भाइराल जानाय माबा जानाय आंनि बायदिब्ला ना सिख्लाफोरनि सायाव माने बिमा बिफाया बांद्राय एगारना होनायावनो बिदि जादों माने बांद्राय बिथांमोनखौ एगारना होदों ओइ फिसाजोआ कलेजाव पास जाबाय मेट्रिक पास जाबाय मबाइल होबाय बिदि माने बिदा माबा माबि माने एगारना होबाय आरोना फैसा नांगौ फैसा होबाय जेराव थाङो थांथोंसै मेट्रिक पास जाबाय सिख्ला जाबाय ओरै होनना एगारना होनायावनो माने बाराद्राय बिरनायाव माने बिथांमोना मिथिला जे बिरनानै माने खागरखौ बारनो हाया बिथांमोना मिथिया बिथांमोना खागरखौ बारनो जुजियो नाथाय बिथांमोना मेंनानै गब्र'फिनो खागरावनो बिदि मिथिगौना बिदिनो जायो बिथांमोना मिथिया ओंखायनो बिमा बिफायाबो एसे दायित्व थानांगोन फिसाजोफोरखौ माने लाखिनांगोन माने मोजाङैनो एसे नोजोर आन्दाज खालामबाय थानांगोन फिसाजोआ मायाव थांदों बहा थाङाखै फैसाखौ मानो बिदों बेसे मायाव मा नांगौ बेफोरखौ नोजोर आन्दाज होनांगोन बिबान जे होनाय नङा बिदि जायाथ' बिबानो होनाय नङा बिमा बिफाफोराबो एसे माबा थानांगोन आरो लोगोसे जोंनि सोरखार माने हारिनि मानसिफोराबो एसे दायित्व लानांसिगोन ओमफ्राय आरो बिमा बिफायाबो दायित्व लानांगोन आं बिराद दुखु मोनदों दिनै नुनानै बिब्दिखौ बांद्राय बोसोर नुगासिनो नालाय आंबो गोसोआ बिराद दुखु मोननानै दिनै बे खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाथ'बाय आरो बुंनो गोनां खोथा गोबां दंमोन नलबा भिडिअ गोबां गोलाव जागोन नोंथांमोना सानगोन जे बाराद्राय रोंद्रायनाय बिदि सानगोन जानो हागौ नाथाय नङा बिदि माने आं दुखुनि माने गोसोआव बिराद बोरैबा मोन्दोंमोन बेखायनो आं नोंथांमोननो फोरमायबाय बेखिनि बाथ्राखौ थ' लोगो मोनसिगोन जों नेक्स्ट भिडिअ अके मोजां भिडिअ नोंथांमोननो ब्लग ओरै लानो नागिरदोंमोन आरो आं ओमफ्राय भिडिअखौ नुनानै माने बिनि सायाव आं मोननैसो भिडिअ बानायनो होननानै माने आखायाव लादोंमोन थ' दिनै बेखिनियानोसै लोगोफोर आरो लोगो मोनफैगोन जों नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना आंनि बेस्ट चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौबो दाबायनो ना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम अके थ'